बे गोजौआव थाग्राफ्रा सोर दा बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनांगोन। होनब्ला जोंखौ बुंफैयो जे नोंसिना गोजौनिफ्राय अर्डार फैदों जों जेबो खालामनो हाया। बे गोजौआव थाग्राफ्रा सोर दा बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनांगोन। बर' हारिनि थाखाय नाङै नाङै बड'लेण्डनि थाखाय नाङै नाङै बिसोरो बे गोजौ लेभेलसिम सहैदों। खिन्थु दिनै फिन खेबसे ब्रैथि खेब बड'लेण्ड सोमावसारनायाव बिसोरनो जोंखौ हेंथा होनानै मा देखायनो सानदों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ। जोंनि बड'लेण्ड बिनाया बड'लेण्ड डिमान्डआ इलिगेल नामा? इलिगेल नामा रायजो राजाफोर? जों जे हायाव जन्म जानानै बे हाखौ जेसेबां जावगोन इसिबां जोंनि आबै आबौनि आबै आबौनि हारा मोनगोन मोदोम मोनगोन होननानै बुंनाय बेफोरबायदि बुंग्राफ्रा दिनै मा देखायनो सानदों जे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआ गाज्रि नामा? जे हायाव जों जोनोम मोननानै जों बे हाखौ जोङो बिथा मोनसे जाथों होननानै न'खर मोनसे जाथों होननानै बिनाया बे इलिगेल नामा रायजो राजाफोर? गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बिग्रायारि जोहोलावनिसिम आंनि रोजा रोजा साबायखरखौ नोंथांमोननो बावहरनाय जाबाय। जय बड'लेण्डनि जय बड'लेण्डनि जय बनसुनि जय बनसुनि। दा गिबियावनो दिनै बनसुनि जानानै बा बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आङो साफ्रोमबो बड'लेण्डआव थानाय रायजो राजाफोरनिसिम आइ आफा बिदा फंबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ गिबियावनो बावहरनाय जाहैबाय। दा दिनैनि दिना खुब मोनसे ओंथि गोनां दिन, जाय दिनाव दिनै 8 आगस्ट 2022 मायथाइया जोंनि जारिमिनारि सम जानानै थागोन बा मोनसे जारिमिनारि मोनसे दिन जानानै थागोन। जाय दिनाव बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम जानायनि 5 दाननि उनावनो नै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनै बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय दिनै गिबि खेबनि थाखाय दिल्लीयाव आगान होफैजेननाय जाहैबाय। आरो बे मेसेजखौ दिल्लीनिफ्राय जोंनि बड'लेण्ड हालामनि गासैबो रायजो राजाफोरनो जोङो दिनै हरनाय जाहैबाय। बड'लेण्ड सोमावसारनाया दिनैनिफ्राय जागायबाय होननानै आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्तरनिफ्राय मेसेज होनाय जाहैबाय। दा आङो जोंहा आफादगिरिया दुलाराय बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बिथां मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारिया जोंना सफैबाय। दा बेनिखायनो बिथांखौ आङो मोनसे जै होस्रांनानै जोंनि स्टेजआव बरायनो थाखाय आङो आखायाव लानाय जाहैबाय। Bonjit Monjil, long live! Long live! Bonjit Monjil Zindabad! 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 Bonjit Monjil Zindabad! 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 Bonsu long live! Long live! Long live! Bonsu Zindabad! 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 Our demand, legal demand! Legal demand, legal demand! Bonsu long live! Long live! Long live! Bonjit Monjil long live! Long live! Long live! Bonjit Monjil long live! Long live! Long live! Jai Purani! Jai Purani!
आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो बिग्रायारि हामलायनायखौ आं बावहरनाय थाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 7 तारिख फेब्रुवारियाव जोनोम मोननानै बर'फोरनि थांनानै थानायनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ लानानै जोङो दिनै जोनोम जादों आरो बे मोन्थायखौ लानानैनो जोंनि थांखिखौ आगान सुरनो थाखाय जों गिबि खेब दिनै जोंनि दिल्ली जोंनि भारतनि राजथावनि जन्तर मन्तराव जों नुजाफैनो हादों। दा गिबियावनो आङो दिनै बे दिल्लीनि जन्तर मन्तरावहाय नुजाफैनो हानाय जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनखौ आं दिनै बनसुनि जानानै गिबियावनो खर' गंलायै बिथांमोनखौ आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आरो बेजों लोगोसे दिनै जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' जातिखौ मोजां मोनग्रा, गासैबो बर' हारिनि गेरेमसा जानायखौ लुबैग्रा, बर' हारिनि थांनानै थानायखौ लुबैग्रा, बर' हारिखौ रैखाथि होनो सानग्रा गासैबो बिग्रायारि लोगो नोंथांमोननिसिम दिनै बे जन्तर मन्तरनि जौस्राङाव थानानै आं नोंथांमोनखौ दिनै खर' गंलायै आङो आर'ज गाबहरबाय। दा दिनैहाय जोङो गिबियावनो दिनै बे जन्तर मन्तरनि जि जोंनि थांखि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जाफुंसार होनो थाखाय जाय बिथांमोना जाय बर' माहारिनि जाय जोंनि बर' जातिखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबायमोनखौ दिनै जि एसे हायो जोंनि दिल्लीनि जि जन्तर मन्तरनि प्रग्राम बेखौहाय दिनै मोगथां महर मोननो थाखाय जि थाइसे थाइनै फैसा हरदों बिथांमोनखौ खर' गंलायै आङो बनसुनि जानानै दिनै आं बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय। बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय जाय बिथांमोना दासिमबो जेलाव दं, जाय एनडिएफबि मानगोनां जोंनि एनडिएफबि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि जाय बिथाङा फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जेलाव जोबजानानै दं। सान्थि सुक्तिनि उनावबो बिथाङा दिनै रेहाय मोनाखै। दिनै आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेलावहाय लिडार्स आरो केडार्सफ्रा जोबजानानै दं सान्थि सुक्तिनि उनावबाबो बिथांमोनखौबो जोङो दिनै गोसोखांनानै बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जोङो गोसोखांनानै जोङो बिथांमोनखौ दिनै जों गोसो गोरबोजों गोदान जोलै आरो जोलैसा जोंनि आलादा रायजोखौ लांफिनग्रा बिथांमोननि जानानै जों बिथांमोनखौ जों गोसो गोरबोजों जों खुलुमहरो। बिथांमोननि जि नाजानाय, बिथांमोननि जि स्पिरिट, बिथांमोननि जि थुलुंगानाय बे जेब्लायबो जोंनि गोसोआव थानानै जोंनि गोदान जेनेरेसन बर' लाइमोनफोरनि बिखायाव थानानै बिथांमोना जेब्लायबो थुलुंगा होगोन होननानै जों आसा खालामो। आरो बिथांमोननि जि खस्थ', बिथांमोननि जि सेक्रिफाइस आरो जाय बिथांमोना दिनै दाब जेलाव जोबजानानै खस्थ' खालामनानै बिथांमोना दासिमबो दङ, बिथांमोननि थाखाय जों जेब्लायबो खामानि मावलांगोन। बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव जों लाबोनो थाखाय जों बनसुआ जेब्लायबो जों खामानि मावलांगोन। दा जोंहा दिनै आलादा रायजोखौ जोङो दिनै गोबाव समनि गेजेराव गोबाव सम बोसोरनि आगोलनिफ्रायनो दिनै जों नांबोबाय थादों। बर' आन्दलना 1967 निफ्रायनो दिनै जागायजेनबोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय 1987 मायथाइयाव दिनै गिदिर मोनसे थुलुंगानाय मोनदों, दिनै गिदिर मोनसे बिग्रायखांनो हादों। आरो बिथांमोननि उनावनो जोंनि बर' हारिनो आलादा रायजो जायखौ डिमान्ड खालामदोंमोन बेखौ होआलासिनो बिथांमोना भारत सरकारा मोनसे फिसा काउन्सिल बिथांमोना जोंनो होदों। 1993 आवहाय बिएससि मोनदों, जाय बिएससिआ बर' हारिनि जि देरसिन सिमां बे सिमांखौ मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै। बिनि थाखायनो 1996 आवहाय जोंनि बर' लाइमोनफ्रा बर' लिबारेशन फ्रन्टनि नाम लानानै बिथांमोना हाथियार लानानै बिथांमोना फिन खेबसे दावहा नांफिनदों। जाय बिथांमोना दावहा नांनानै आर्म्स लानानै हाथियार लानानै 2003 आव बिथांमोना मोनसे 6 शेड्युल काउन्सिलखौ भारत सरकारनिफ्राय मोननो हादों।